खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि गेजेरजों बरायनाय आरो हामलायनायखौ बावहरनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनाबिलिनि दुंब्रुद खौरांफोर लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। आसामाव आयेन बेरेखायै हाबफैनो नाजानाय साद' बांलादेशी सुबुंफोरखौ हमनानै फिन गावसोरनि जायगायाव हगारहरफिनदों BSF जवानफोरा। मानकासाराव BSF जवानफोरनि आरो पुलिसनि मोनसे जथायै सिग्रोमनायनि गेजेरजों बे आयेन बेरेखायै हाबफैनो नाजानाय साद' बांलादेशीफोरखौ हमनानै हगारहरफिनो। हमजानाय बांलादेशीफोरखौ फरुक आहमेद, मोहम्मद रफिद, मिनहा अख्तार, आबिदा अख्तार, मोहम्मद जुएल, मिनहाजुल इस्लाम होननानै मिथिहोदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि बेन्दोंआव थानाय 4 नं जमदुवार बियाबनि सिङाव थानाय खासियाबारि आर'नाइ गेवलां गेलेग्रा फोथाराव जमदुवार मण्डल BJPनि मोनसे हाबाफारि जानानै थाङो। जेराव बे हाबाफारियाव गिबि मन्थ्रिया गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया फोरमायथिनाय बादिब्ला BTR ओनसोलाव BJP दोलोआनो सेथि मासियाव आवग्रिनानै दङ। BTR ओनसोलाव आं BJP दोलोखौ एसेबां अनसायगोन होननानै सानाखैमोन। गोबां रोजा रोजा सुबुंफोरनि बाहागो लानायावनो BTR ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रादि BJPखौ BTRआव सोरखार दानायखौ लुबैदों बेखौ हमदांनो हायो होननानै फोरमायथिदों गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो बिथाङा फोरमायथि बावदों दि BJP सोरखार फैयोब्ला फैबाय थानाय समाव PCDCनि सायाव जों गोख्रों नोजोर होनाय जागोन आरो बिसायख'थि खुंफुंनायनि गेजेरजोंसो PCDCनि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरखौ थिसननाय जागोन होननानै बुंथिबावो गिबि मन्थ्रिया। BJP 1 নম্বৰ আজিৰ দিনত মই যিমানখিনি পৰ্বতজোৰা আৰু শ্ৰীৰামপুৰৰ বাদে মই সকলো সমষ্টিত গ'লোঁ। BTCৰ মানুহে এইবাৰ এটা ৰাষ্ট্ৰীয় দল বিচাৰিছে যাতে দিল্লী, দিছপুৰ, কোকৰাঝাৰ একেলগ হৈ কাম কৰিব পাৰে। কাৰণ আঞ্চলিক দলটো বহুতবাৰ হ'ল। এইবাৰ BTCৰ ৰাইজে এটা পৰিৱৰ্তন বিচাৰিছে। সকলো ৰাইজে BJPক বিচাৰিছে। जमदुवार बियाबाव गावनि बिसायख'थियाव देरहानायखौ रोखा होननानै फोरमायदों सरनजित बसुमतारिया। BTC बिसायख'थिखौ लानानै दासान्दि रावबो राजखान्थि दोलोआनो जिरायनायनि सम गैया। सान-हर बिसायख'थि फोसावदिंनानै गोख्रों खालामनाय आरो जेरैखि जाया देरहानांगौनि थांखिजों जानजि खाफ्रागासिनो दङ। बेनि गेजेरावनो UPL दोलोनिफ्राय बिजाथि फोसावजानाय सरनजित बसुमतारिया जमदुवार बियाबनि सिङाव थानाय 3 नं दावागुरि एबा गनाफारानि 150नि बांसिन माइनरिटि हारिनि सुबुंफोरा UPL दोलोआव हाबफैदों। बे जयनिं जाफैनायखौ नोजोर होनानै जमदुवार बियाबाव आं देरहानाया रोखासै होननानै फोरमायथिदों सरनजित बसुमतारिया। दिनैनिफ्राय फिन जागायफिनबाय रेंमा बना ओनसोलाव थामथि खेबनि दखल खालामनाया। हातिदुबि, 1 नं मथ'बुर आरो नाना नोगोराव फिन इभिक्सन खालामदों सोरखारा। बे इभिक्सन खालामनाया सोलिबाय थानायनि गेजेरावनो नागाफोरजों सोमजिनाय मोनसे दाङाबाजिनि थाखाय इभिक्सन खालामनायखौ दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै फुंनि 9:30 रिंगानिफ्राय बे इभिक्सन खालामनायखौ जागायदों जिल्ला खुंथाया। BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि गिबि खेब हेलिकप्टारजों दावबायनानै बिसायख'थि फोसावदिंमेलाव बाहागो लानाया मैयानिफ्राय जागायजेनबाय। मैयानि सानाव 1 नं पर्बतजरा बियाबाव BPFनि गेदेरथार ब्लेसिं रेलि हाबाफारियाव बाहागो लादों हाग्रामा महिलारिया। बिथांनि एबा BPF दोलोनि गेदेरथार ब्लेसिं रेलि हाबाफारियाव गोबां रोजा रोजा सुबुंफोरखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों आरो बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां खोथा फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। UPL সরকার চলাই আছে BTCত UPL মিছা কথা কৈছে রাজ্যৰ ওচৰত মিছাৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছিল একো কাম কৰা নাই জিৰ' UPL গালি নিদিয়ে কাক গালি দিব UPL ভুল কৰিব ইফালে কংগ্ৰেছক মই গালি দিম নেকি UPL ভুল কৰিব ইফালে BJPক মই গালি দিম নেকি এইটোতো কথা নহয় UPL চৰকাৰ চলাইছে UPL গালি দিব লাগে UPL জিৰ' বিৰাট মিছলীয়া এই প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে সকলো EM MCL মুঠতে ৰাজ্যক 5 বছৰ শেষ কৰি দিলে।